लोगोफोर नै जोंहा गहपुर थांनो नागिरदों बिजनि स्टेसन मोनबाय नै जों दा ओमफ्राय नै जोंनिया मोनना गेट खाथियाव फैबाय आरोखि ओमफ्राय खारबाय नै ओमफ्राय नै नानि आब' गुमै आं ओइथिं गुमै सासे दंबावो ओमफ्राय आदा ओमफ्राय नै ओंखाम उखैयोना एसे जानो लाबाय साहा बागानानै सारि सारि जा मोजां नुदोंहाय लांफैला डाइरेक्ट फट' खालामसिगोन नै डाइरेक्ट खेब बिरलांसिगोन जोंसो दंखायो फट' खेबजानांगौलै फाइनालि नै जोंहा गहपुर मोनफैबाय दा जोङो थांसिगोनलाय नै ओमफ्राय गारि थिनहरखादों जों गारिजों थांसिगोन नै पिलपिलिजोंसो नाथाय ओइ माखासे थांग्रोबायानो नै ओमफ्राय जोंहा नै थांथ'वाखै ओमफ्राय नै उरां फाग्राखौ नुहुरलायबाय जोङो ओइनै अरुणाचल बर्डार खाथियावनो बियो राजखर नङा बे राजखरालाय बैसो नै बेजों थांबानो मोजां जागौमोनदां गारबोनाया राजखर नङा राजपुर बिथिं लामाया बारा मोजां नङा बिदि जों बे एफा गोजान गोजानाव गोबाव थायो लामाफोरखौनो आन्दायफैलायलाङो मोनफैबाय नै दा जोङो फैनानै नै हाबाला ग्राउन्ड खोंखाङाखै माथो सिङाव हाबलांसै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै ज' रायलायलायबाय नै आलासिफोरजों लोगो मोनलायनानै ओंखाम जाग्रा नै बेहाय जाथ'वाखैमोन नै हिन्जाव लागोआ फैसिगोन ओंखायनो नै मोनायावसो नालाय हाबाया ओमफ्राय नै साफा खालामबाय नै फैसिगोनानो नालाय ओमफ्राय नै जोंनिया हौवा गोदाना दासो हालदै फुननो नागिरदों फुनबायानो नै मोजां दामफा दामनाय बारल'नायाव जों बेसे मोदोमदो जों मानसिया मोदोम गिदिरबाबो नै फानलांदो बेसेबा मावो खुसिराजोंबो गोमोनथारबा नै हिन्जाव गोदाननि लागो फैसिगोन नै जों लामा थांनो नागिरदों नै फैबायानो जोंना नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो मन्दपाव लांसिगोन नै लाबोबाय हाबाया जाखांबाय नै ओमफ्राय दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नै न' सिङाव दोनहैबाय आरो नै बरायनानै नानि गाबनायनि थाखाय हाबाखौनो आखेबनो मोनासै गैया दिनै आरो नै नेक्स्ट मर्निंआव आरोखि मर्निं जाबाय नेक्स्ट मर्निंआवसो नालाय रिसेपसना जानाय लोंनाया ओमफ्राय नै सोरांबाय दानाबा जोङो फुंजानि ओंखाम जानानै लाग्रोबाय माने जोङो सासे बाहागि बावनाव गुमैनि बाहागि बावनाव बेरायनो नागिरदों ओंखाम जानानै लाखाबाय ओमफ्राय नै जों थांसिगोन दाना मा जाबाय बेवहायथ' माने बै लेबार मावनो थांग्राफ्रासो थांलाय फैलाय बिदिया मामोनलाय ककिलामोन ना ककिला दैलाङाव देरो खोमा दैया जल फैयो रानफैनाय सानफ्रावसैनो किला बाजार नै बियो फेमासथार खोमा नैबे बाजारा ककिलाया गहपुरनि आगैया हनै आयै मोनफैबाय नै जों बेरायनो फैनाया आं न'आव थांथ'नोसै ओंखारदो
आंबो दुगैनांगौलै बामबायलै आखाइखौ बै माबाया से नै मैगं नायनो फैबाय जोङो मैगं बागान खालामदों होनदों नालाय नायनो लेंबोबाय नै जोंखौ नै ओमफ्राय बेहाय सामब्राम गायदों नै बे लाइ खोमा लाइ गिदिर जाद गुवार गुवारथारै नै ओमफ्राय ओरैबायथिं फुलकबि गायदोंमोन आरोखि नै बेयो फुलकबि ओमफ्राय नै बेयो आलु ओमफ्राय नै गुमैमोनहाबो जि मोजां मोनदों नै लोगो मोननानै नानिया जों बानलु गायदों माबा बिन ज' लोगो नांनानै गायदों ओमफ्राय नै टमेट'आ मोनबाय आरो खानानै जा बुरहाखा फिथाइयाना ओइ सिरिबावबायसो थायनै थाइथाम मोनबाय नायबाय थानांगौ जायो मानसिया माबा औवासिम नुनिहाय बे आरो बै बन्दक लादों गासिबो दाब्लि फिथाइ थायथ'वाखै खोमान ओइलाय बिबार बारहांबाय खुमब्रा गायदों बे खुमब्रा ओइ सिब्र नायनोसै फैदो गुवारथार बे गासिबो माबा आरोखि बानलु सिब्र माने बानलु गिदिर गिदिरा बे आरो गुवारथार नै ओइथिं थाङासै जोङो हाबा लागोआव थांफिनसैलाय नै जोंहा लामा खुलिदों गोदान हाजोजों खैला दंलायनामालाय खैला नङा लामा खुलिदोंसो खैलानि गैया खोमा बे गैया मोनफैफिनलायबाय नै जोङो दा दुगैनानै देलायनानै लानोसै माने मानसि फैहांबायानो आरो एसे दा जों दुगैखांबाय देलायखांबाय नै मानसिफ्रा एसे जाहांबायानो आलासिफ्रा फैहांबाय नै जोंहाबो फट' खेबजानो थांलायबाय नै जों फट' खेबग्रा दं नालाय ओमफ्राय नैहाय हौवा गोदान हिन्जाव गोदान नै फट' खेबलायबाय नै ज'नो ओमफ्राय नै जोंहाबो खेबजाखांबाय आरो खेबजाखांबाय मानसिफ्रा फैथारदों फट' खेबजानो ओमफ्राय नै रिसेपसनाव मानसिफ्रा फैहांबाय नै फट' खेबनायनि थाखायनो एसे गोबाव जालायनो जोंहा आब'आबो ओइ मानो फैखो सना बेखायनो खारबोनाय मोनालायबाय नै ओमफ्राय हौवा गोदान हिन्जाव गोदाननि उन्दुग्राया जाबायानो जोंना नै थियारि नेक्स्ट मर्निंआव नै जोंहा बिदै लाबाय जाखां लोंखांनो थांनोसैलाय 9 बारसै बिजनियाव थांफिनसैलाय नै जोंहा
बिगा जोंनि आदाया मिथिया बिगा दं बिगा ओइ नों मेलाव थांखोथाय ओमफ्राय हा जोंसोरखौ एबार थांथारनांगोन दे लामायावसो थाहैबाय नामाथाय थांदोंमोन सोर मोजां गाज्रिबो रायज्लाय मोनासै नोंसोर आब' थाथावथ' होमब्लासो Holonggi. Stasiuनाव थांसैलायनाय ओमफ्राय जोङो 12:30 ट्रेनजों थांगोन आरो गाखोनो बाबाय जिखुनु ट्रेनखौ बिरादनो गालांसैलायनाय गहपुरखौ जोंहा नै थांफिनसैलाय थफ्ला थफ्लि लानानै होमबालाय हर थाहैसै आं थांफादो आबैनाव ओरै थांसैसो आमाइ नों आं सिङाव थांखानोसै बाय बाय होनदो ट्रेन फैबाय नै जोंनिया रङियाव आरो सोलायबावनांगौसो फैबायानो नै मोनफैबाय जों रङिया ओमफ्राय नै 6:30 जालायबाय ओमफ्राय ओंखाम उखैबायना आरो ट्रेनाबो लेट जागोन ओंखायनो ओंखाम जानानै लाबाय इलाय इखौ लादो ओमफ्राय थाथोंसै बिमाया ओइथिं चिकेन चावमिन चिकेन चावमिन बे बाबुनि सनानि दे मोनसे दे खारफिनबाय नै जोंनिया ट्रेना एबार मोनहैथारसिगोन एबार सोलायनांलाबो मालाबो मोनहैथारसिगोन डाइरेक्ट बिजनि मोनफैबाय नै बिजिनि गोसोखौ स्रां मोनलायबाय गावनि जायगा मोनफैबाय बिजनि बिदिबा लोगोफोर नै बिजनिबो मोनफैबाय मोनाबायबो हरबो थौबाय दा 12:00 जालायबाय आरो बिदिबा दोनथ'नोसै